गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। जनाइनि नाहरजुनाव गिख्रंथाव जाथाय। धेमाजि जिल्ला जनाइनि नाहरजुनाव रेलगारिनि सौनायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटीनि कामाख्यानिफ्राय मुरखंसेलेक फारसे फैबाय थानाय 15614 लाचित एक्सप्रेसजों सौग्रावनानै सासे सुबुङा जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुङा नाहरजन गामिनिनो थागिबि जगय दलेनि फिसाज्ला हासिनाथ दले होननानै मिथिनो मोननाय जादों। बिटिआर सरकारा 10 लाख बिफां फुलि गायनानै गिनेस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामसिगोन। इउपिपिएल, बिजेपि दोलो, आर्मि, पेरामिलिटारि आरो हाग्रा बिफाना मैखोमै बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लादों होनना बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि हेंथा दोलोखौबो बे बिफां गायनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदोंमोन होनना। मख'नो गोनांदि बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरिजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लादों आरो गिनेस वर्ल्ड रेकर्डनि सोद्रोमाफोराबो बाहागो लादों। मख'नो गोनांदि बिटिआरआव 10 लाख बिफां फुलि गायनानै बुहुमनां रेकर्ड खालामदों। बिटिआर सरकारनि 10 लाख दंफां फुलि गायनायनि हेंथायै फेसबुक पस्ट हगारनायनि थाखाय इउपिपिएल हान्जानि अफिस सेक्रेटारि प्राइमारि मेम्बारशिप कमल आजादखौ इउपिपिएलआ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय। बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथाखौ लानानै गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ बावलांनाय बिथांमोनखौ मान बावनो थाखाय गुबुन गुबुन बोसोराव फालिनाय बादिनो देग्लायबो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बाक्सा जिल्लानि रुप'हि सम हाथायाव 35थि मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बे फालिनाय हाबाफारियाव फुंबिलिनि हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो नुजाथि हैदों। क'क्राझार देबोरगाव ब्लक बिपिएफनि मावखुलियाव लाइमोन बिपिएफनि खौरांगिरि मेल। बिटिआर सरकारा बाहायनाय खरसानि सायाव आरटिआइनि गेजेरजों फोरमायदों। बिपिएफ हान्जाया बिटिआरनि सोलोंथाइ बिफाना स्पर्टस बिफानाव रां बाहायदों होननानै गोख्रों फिनजाथाय फोरमायदों। इयुथ बिपिएफनि नेहाथारि कास्टम बसुमतारीया सोलोंथाइ बिफाननिफ्राय 19,76 लाख रांखौ स्पर्टस बिफानाव बाहायनायनि गोख्रों अजद खालामदों। बिपिएफ हान्जाया बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। प्रबिन बर'नि लिरनाय आरो बिथोन होजानाय बिएम प्रडाक्शनजों दिहुनजानाय मिस्टार ग्रेजुएट सावथुनखौ मैया बेखेवबाय। बे सावथुनखौ एग्जामनि थाखाय प्रिमियार श' लानो हायाखै होनना बुंथियो। बिथांमोना मिथिहोनाय बादिब्ला पेन्डेलखौबो गाबाय आरो मोनब्रै मोनबासो जाबाय होननानै बुंदों आरो गाबावगोन होनना बुङो। बिथाङा कन्टेक्टखौबो फैगासिनो दङ होनना बुङो आरो बिथाङा खावलायबावदों मिस्टार ग्रेजुएटखौ सोरनोबाफोर नांगौबा बुकिं खालामनो हागोन। फिन हाबा जाखानाय आइजोआ खारदों। हाबा जाखानाय जानालि गामिनि सासे आइजोआ फिन गुबुन हौवाजों खारदों। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिङाव थानाय जानालि गामिनि कनिन नार्जारिनि बिसि अनजिमा नार्जारिया सनिबारखालि गावनि सानै गथ'नो गानग्रा जि जोम लायनो थांनाय समनिफ्रायनो न'आव फैफिनाखै। नाथाय न'आव फैफिनैनि जाहोनखौ मिथिनो मोननाय बादिब्ला अनजिमा नार्जारिया गुबुन हौवाजों खारखोमालांदों। अनजिमा नार्जारिखौ लांखारनाय हौवाखौ चिरां जिल्ला रुनिखाथानि अनन्य बसुमतारी होननानै मिथिनो मोनो। दा बिसोर सानैखौ बेंगालराव दोनखारलांनायनि उनाव बेंगालराव हमनाय जादोंमोनब्लाबो रावबो गैयिनि खाबु लानानै खारफिनदों होनना फिसाइ कनिन नार्जारि आरो न'खरनि सुबुङा फोरमायनायजों लोगोसे
सावगारियाव होनाय अनन्य बसुमतारी आरो अनजिमा नार्जारिखौ सोरबाफोर बहाबा नुयोब्ला जानबुंनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों। जानबुं अनजिमा 6002929743 आरो गुबुन मोनसेबाव 7099211377। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।